खाबाय दङ जे आङो थांनाय 16 तारिखे जेब्ला आंनि बिजाथि माबाया डिक्लेयार जादोंमोन मुङा बे दिननिफ्रायनो आं जिरायनाय गैयै बे ओनसोलाव इलेक्शननि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो आं फारफ्रोमबो बिथिं गिदिंदों सानजा सोनाब सा खोला गासैबो मानसिफ्रा आंनो अनसायनाय होदों आरो आंखौ नायगिरदों आरो बे ओनसोलाव जिखिनि जोंनि बिजेपिनि मावफारिया दं एजिपिनि मावफारिया दं आरो जोंनि इउपिपिएलनि मावफारिया बिथांमोना जिरायनाय गैयै दुखु खस्थ' सैनानैब्लाबो दिनै बे बियाबखौ माने देरहासारनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जिएसपिनि खोथाखौ जों बुङा खिन्थु बिजेपि एजिपिआ 100% आंखौ मदद होगासिनो दं आरो बिथांनि प्रत्येकटा मण्डल बुथ बिथांमोना खामानि मावगासिनो दं आं देरहानायनि थाखाय आरो खोला ओनसोलाव बिसेसके एजिपि आरो बिजेपिनि दखलाव दङ बिथांनि जि पन्सायतफोर दङ बेफोर एजिपि आरो बिजेपिनि दखलाव दं आरो बिथांमोना बेफोरखौ लानानै बेफोरनि जि सोद्रोमाफोर दं बे सोद्रोमाफोरखौ लानानै बिथांमोना मोजाङै खामानिफोरखौ मावबाय दं आरो आंजों सहाय खालामबाय दङ। आंहा बेयाव मावनो गोनां खामानि दं आरो आङो बेयाव सोलायनायखौ हास्थायदों बे ओनसोलनि फारफ्रोमबो बिथिंखौ जौगानायखौ नागिरदों बेयाव सोलोंथाइनि जौगानाय बेयाव जोंनि आबादारिफोरनि समस्या दं दैबाना जानाय दं खुरखानायनि समस्या दं आरो बेफोर गासैबो इसुफोरखौ लानानै आं रायजो राजानि गेजेराव हाबदों आरो बेयाव रायजो राजाफ्रा बुंदों जे नोंथांनि बादै बेयाव मोजां खामानि मावनो हानाय बिजाथि आरोबाव गैलिया जों आगुनि जि बिजाथिफोर दंमोन बे बिजाथिफोरखौ नायबाय आरो दा गोदानै जायफ्रा ओंखारबोदों बेफोर बिजाथिफ्रा जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो बेनिखायनो नोंथांनि जि दङ गोथारथि दं नोंथांनि गोथारथि आरो खामानि मावनायनि जि गोसो दं बेखौ लानानै जों नोंथांनो भट होगोन होनना बिथांमोना बुंदों आरो आङो बिथांमोननि अनसायनायखौ मोननो हागोन। महाजोताथ' जद सेफायनायावनो थांसिगोन इसा माथो थाबावनो आरोलाय ओइ जदानोसै बिसोरो एख' गैला मोजां खामानि मावनो हाला बेनि अनगायैबो हिरा खरनियानि खोथाखौ नोंथाङा सोंदों हिरा खरनियाबो बेयाव जिथु सुबुंखान्थि दारानि दारै बे बिसायख'थिया जायो आरो बे बिसायख'थियाव सबाबो बिजाथि गसंनायनि पावारा थायो बेखौ जों गाज्रि मोननांगौ गैया दुखु मोननांगौबो गैया जोङो जोंनि मोनथाम हान्जानि जि इउपिपिएल बिजेपि आरो मा होनना बुंदों एजिपि बे एलायन्सनि आं सासे बिजाथि महरै जों जोंनि खामानिखौ मावबाय दं आरो बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावबाय दं नाथाय आं दिनै बुङो नोंथांमोननि सिगाङाव जे आंजों बेयाव फेर मारिनो हानाय रावबो बिजाथि गैया। नोंथाङा दा रायजोफोरनिसिम दा मा समायखेरा होनो सानो देरहाखांनायनि उनाव जे देरहाखांबा बे खामानिफोरखौ मावगोन बे बियाबाव गोबां हान्था मेलानि असुबिदा दङ लोंग्रा दैनि असुबिदा दङ आरो बेफोरखौ थांनाय 15 बोसोराव जाय बेयाव बिजाथि दंमोन मनेस्वर ब्रह्म बे मनेस्वर ब्रह्मआ 1%बो मावनानै गालाङाखिसै बिथाङा गावनि बेक्तिगत खामानियाव लोब्बा जानानै बिनि रायजो राजाफोरखौ नासयबाय आरो बे नासयजानाय रायजो राजाफोरा दिनै बिथांनि जि दङ पार्टि दं बेनि सायाव खुद्रिखांदों आरो आं बुंदों जे आं बेयाव फैगौ जिथु बिसायख'थि 6 तारिखआव जानो गोनां दं बे बिसायख'थि जाखांनायनि उनाव आं 2 मेआव सासे बे बियाबनि एमएलए हिसाबै फैगोन आरो बे बियाबनि एमएलए हिसाबै आं जिखिनि मावनो गोनां रायजो राजानो आं रायजो राजाजों सावरायलायनानै बेफोर खोथाखौ मावलांगोन आरो रायजो राजानि खोथा नङालासिनो आं मोनबो खामानिखौ हारसिङै मावनाय नङा। আমাৰ এতিয়া বৰ্তমান মিত্ৰজোঁট ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইউপিএল আৰু অসম গণ পৰিষদৰ মিত্ৰ যিটো আমাৰ জোঁট সেই মিত্ৰৰ জোঁটৰ পৰাই আমাৰ ইউপিএল প্ৰাৰ্থী ভূপেন বড়ো ডাঙৰীয়াক প্ৰক্ষেপিত প্ৰাৰ্থী হিচাপে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি সম্পূৰ্ণ সহযোগ কৰিছে অসম গণ পৰিষদে সহযোগ কৰিছে আৰু এতিয়া ভূপেন বড়ো ডাঙৰীয়াৰ যিটো প্ৰচাৰ সেই প্ৰচাৰটো সম্পূৰ্ণ তুংগত উঠিছে ইয়াত বেলেগ কোনো দলে ইয়াত জয় হ'ব নোৱাৰে আৰু ডাঙৰ কথাটো হ'ল যে হীৰা খৰণীয়ে যিটো অপপ্ৰচাৰ চলাই আছে ইয়াতে সেই অপপ্ৰচাৰটোৰ মষিমূৰ কৰাৰ কাৰণে অহা 1 তাৰিখে
আমাৰ নেডাৰ আহ্বায়ক ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ইয়াত পদযাত্ৰা কৰিব আৰু তেওঁ যিটো অপপ্ৰচাৰ সেই অপপ্ৰচাৰটো সেইদিনাখনৰ পৰাই মানে বৰমা সমষ্টিত নাইকিয়া হৈ যাব, ধূলিসাৎ হীৰাকৰণে ডাঙৰে ধূলিসাৎ হৈ যাব। কাৰণ তেওঁ ভাবিছিলে যে মানে বিজেপিয়ে তেওঁক ইণ্টাৰনেলি কিবা চাথ দিব নেকি বা দিছিল নেকি, যিটো অপপ্ৰচাৰ মানুহৰ মাজত চলাই গৈছিল। এতিয়া মানুহে জনসাধাৰণে বুজি পাইছে যে হীৰাকৰণে এটা মিথ্যাচাৰ আৰু যোৱাটো সময়ত তেওঁ বৰমা সমষ্টিত কিমানখিনি উন্নয়ন কৰিছে নে কৰা নাই সেইখিনি বৰমাবাসী ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে আমাৰ আগত প্ৰকাশ কৰিছে। তেওঁ সাংসদ হৈ থকা সময়ত 6টা বছৰ ইয়াত মানে বৰমা সমষ্টিত পদাৰ্পণে কৰা নাই বুলি কয়। গতিকে যিহেতুকে আমাৰ মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী ভূপেন বৰা ডাঙৰীয়াক দিছে, গতিকে তেওঁ ইয়াত 60,000তকৈ অধিক ভোট লৈ বৰমা সমষ্টিৰ পৰা জয়যুক্ত হ'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ। একেবাৰে গোকাত মিছা কথা কৈ আছে মহাজোঁটে, কাৰণ যিটো মহাজোঁটে কৈছে ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পিছত অসমত ভাৰতত 55টা বছৰ শাসন কৰিছিলে, তেওঁলোকে সেই সময়ত কি কৰিছিলে? উন্নয়নৰ ধাৰা তেওঁলোকে তেতিয়া দেখি পোৱা নাছিলে। এতিয়া ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ সৰ্বানন্দ সোণোৱাল হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ দিনত যিটো উন্নয়ন হৈছে, এই উন্নয়ন তেওঁলোকে মানে কোনো মানে মষিমূৰ হৈ গৈছে। মহাজোঁটৰ কোনো নেতাও নাই আৰু মহাজোঁটৰ কোনো এতিয়া আঁচনিও নাই। গতিকে যিটো ধাৰা, এই ধাৰাত সৰ্বানন্দ সোণোৱাল আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই অসমত ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ চৰকাৰ গঠন কৰিব আৰু ইয়াত মিত্ৰজোঁট সম্পূৰ্ণ সহযোগিতাত থাকিব। আমি 60,000তকৈ অধিক ভোট লৈ ইয়াত জয় হ'ম। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर बाक्सा जिल्लानि तामुलपुराव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननायनि मावबिथांखि लानाय जायो। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।